लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअफोरखौ फरायनाय थाबाय आसा खालामो सोरनावबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो आरोना बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना बिदिब्ला आं भिडिअखौ नायलांबाय थादो जोंहा बिहाव बाबानि बिदा बिसा गाबोन फुजा होगोन आरोना लोगोफोर बे फुजायावनो होनो थाखाय अमा मासे फुथारदोनो आरोना बेखौनो नायनो थाङो आङो दिनै फुथारखानानै दोनबाय गाबोन फुजायाव बोरैबा जागोन ना फुथारब्रबनो बेनिखायनो दा फुथारनानै दोनबायनो बिदिब्ला नायनो थांनि नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दंफादो न'आव सासे गथ' गोरलै दं आरोना नै गथ' गोरलैया नै हा गथ' गोरलैयानो 4 बोसोरनि गथ' गोरलै बिसानावनो अमाया अमानि मालिका इनो अमा फुथारग्राया अमा मालिक बियो इनो इसानो फुथारांदो गाबोन फुजानि थाखाय 10 पाल्लायाव बे 10 पाल्ला अमाया 10 पाल्लानो अमाया जों जानो गोनाङा लाखानांगोन ना नोंसोरखो नामा 10 पाल्ला अमा 10 पाल्ला बोसोरसे जाबायानो खोना अमायाना इयो देरनो रोङाखै देरनो दै अमा आदारल' जाबाङामोन नालाय देरबाङाखैनो देरबांनो रोङासै राखाब खाना थाबाय बुस्थुआनो संना एसे दे माबानायखाय फुथारनायखाय दहाय आरो सेप्ता दानदोंमोन ना गोथाङाव फाल्लाथाम नायनायावबा निरु जिरु थाङानो थाङाखै नै दाबो अमाया मानै माथामसो जाबाय दे मानो नों बुरा नों अमा फुथारग्रा दा गावासो बुथारबाय अमाखौनो गाव बायदिखौनो थिखांलायनो हायाखै थैयाखैनो दाबो हांलाबाय दं थिखांना लांनानै जायगायाव मोनोबासो दा जोब्राबावगोनसो नोंनाव नांलाबाय बोरमाखौनो बुथारनो हायाखै दे रिम्पिनि सोरनि अमाय नोंहानि अमा रिम्पिनि बुना हो दाबो थैया एसे गोबाव माबाना थैयाखैलै इनो दाबो थैनो रोङालै इयो थैयाखैनो दाबो बिबि माबा रिम्पि ग्लाब जाबायानो ग्लाब खारदो थाब्बासो गाज्रि जागोन गावनानै लुना लाबाय गावनियानो दै गुदुं लुना लाबाय जाफ्रामबायानो देग्लायसेयानो अखांबाय बिहाव गोजा साब्रैबो मावबायदों आरो दा जोंहानि बाबा ओमफ्राय सानि इदि फागि गासिबो साब्रैबो मावगासिनो आरोना मावबाय दाथोसै दा गोदानाव ग्रोब थांलायनोसै आं फैथ'बाय न'आव दसे
सावखांबाय नोंथांमोना सावखांबाय सावखांना सुबाय सावनायखौ साफा खालामबाय दिनै साफा दुगा थांना दासो फैदो फुजानि माल माथा लाबबाय खोमा ना लाबलायद' मानो लाबनाखौलाय अमा फुथारनानैलाय ना लाबलायदो होनदां अमा फुथारनानै मालाय मानिथ' अभाब जादों फैसा दामा दामि दं फैसा दामा दामि दं नै अभाब गैया अमा फुथारनानै आरो नै नाजों मैथा जायो नामालाय फोथारखै बियो फुसेलायगासिनो जोंहा बिखुनजोफोरा खै केजि ओंखारखो बिबुआ खै केजि ओंखारखो नै लोगोमोन अमाया नै फिसा आदार जाया मा जाया बिबुआनो फिसा सिबनायखायनोथ' आदार जानायाखै एसेल'थार बिबु